मानगोनां रायजो राजाफोर बयखौबो आं गिबियावनो खुलुमहरदों। दिनै बयनिबो गामियाव बिसायख'थिखौ लानानै दसेबाबो रायजो राजाफोरखौ लोगो हमहैनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो मोनफ्रोमबो गामियाव खालामगासिनो दङ। बे लेखायै नोंथांमोननि गामियाबो जोंनो सम खाबु होनायनि थाखाय गावबुराजों लोगोसे बयखौबो आङो बे समाव साबायखर बावदों। दिनै जोङो जे जायगायाव मेल खुंदों, नोंथांमोना बयबो मिथिगौ, बेखौ प्रमद बर' सरकारा बेखौ बानायना होदों। क'क्राझारावबो BPF सरकारनि दिनाव बुखुनानै दोननाय जोंनि क'क्राझारनि गोदान महर होगिरि रुपनाथ ब्रह्मनि जिथु मुसुखा, बेखौ जों क'क्राझार टाउनाव फज'फिनदों। जोंनि UPPLनि सरकार फैनायनि उनाव गेदेमा सुबुंफोरनि सिबिनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। आरो बेबायदियैनो जोङो बर'नि जेसेबां गेदेमा मानसिफोर दङ, बे मानसिफोरनि गावबागाव जायगायाव नङाबा राजुहुवा जायगाफ्राव जोङो मुर्ति फसंनानै बिथांमोनखौ गोसोखां होफिननाय एबा बिथांमोनखौ सिबिनाय मोनसे हाबाफारिखौ UPPLनि प्रमद बर'नि सरकारा खालामदोंमोन। थिग बेबायदिनो रुपनाथ ब्रह्मनि थाखाय बेयाव खालामनाय जादों। कनकेश्वर नार्जारी, बेखौ जोङो सेरफांगुरि खाथियाव रामफलबिल आथियाबारियाव बिथांनि मुसुखा फसंनाय जादों। बेबायदिनो बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखाखौ जोंनि सरकारनि दिनाव फसंनाय जादों। बेबायदिनो थुनलाइगिरि, मुंदांखा थुनलाइगिरि टेगर बान्था मोनगिरि जोंनि ब्रजेन कुमार ब्रह्म, बिथांनि मुसुखाखौबो दतमायाव बानायनाय जादों। बेबायदि गोबां मानसिफोर दङ जायफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय, बर' समाजनि थाखाय, बर' हारिमुनि थाखाय हाबा मावदों। साफ्रोमखौबो खालामनाय जादों। अस्ताद कामिनी कुमार ब्रह्मआनो जा, नीलेश्वर ब्रह्मआनो जा, बिथांमोनखौबो गावसिनि जोनोम जायगा गसाइगावआव थाङोबा गसाइगाव थाङोबा भावरागुरि बारनानै बे जायगायाव बिथांमोननि मुसुखाखौबो फसंनाय जादों मिनि पार्क खालामनानै। बेबायदि गोबां मानसिफोरनिखौ खालामनाय जादों। दा बे हिसाबै जोंनि जे सरकार, प्रमद बर'नि जि सरकारमोन, UPPLनि जि थांखि, बे थांखिया खालि सासन खालामनायल' नङा, समाज फोसाबनायजों लोगोसे जोंनि गेदेमा मानसिफोरखौ जोङो सिबिलांनायजों लोगोसे हारियाव, जोंनि ओनसोलाव गोजोन मोनसे थासारि लाबोनो थाखाय हाबाफारिफोर खालामदोंमोन। बेखौनो सैज्य जायाखै। बे न'खौबो सिफायलांनाय, माबा माबि नस्थ' खालामलांदोंमोन। बयबो मिथिगौ, खौरां बिलाइफ्राव ओंखारदों, ससियेल मिडियायाव प्रसार खालामदों। बयबो सोंखारिदों, मानो बिदि खालामखो, बायदि बायदि। दा माखासे मानसिफोरनाव बेबायदि दुथां आखुआनो दाबो जोबाखै, जायनि थाखाय जों मालाय हारिजोंबो मुं सुजादोंमोन। बायदिसिना जाथायफोर जादोंमोन थांनाय समफ्राव। बेफोरखौ नायजोबनानै 2020 मायथाइयाव मोनसे बिटिआर एकर्ड जादोंमोन। आरो बे बिटिआर एकर्डआव जोङो एबसुनिफ्राय प्रमद बर'आ आफादगिरि, आं गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो बे एकर्डआव सानैबो जों सिगनेटरि हिसाबै बे एकर्डखौ जोङो खालामदोंमोन। एबसुनिफ्राय जोंजों लोगोसे NDBफोरबो दंफायोमोन, UBPO हान्जाबो दंमोन। मोनसे पिस एकर्ड जादों बिटिआर आरो BKWSC, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, आरो जोंनिथिंजाय बिटिआर गहपुरसिम जोङो जोंनि सिमाखौ फोलावनानै दोनदों। दिनै गहपुरखौ हाबा होनदोंमोन BPF मानसिफ्रा। माबादि सेटेलाइट काउन्सिल खालामखोब्रा बे प्रमद मोनालाय जोंखौ होनदोंमोन। जों बुंदों सेटेलाइट काउन्सिल नङा, मानोना 6 सिडुलनि जिथु केरेक्टार, जिथु आखुथाय, बे सेटेलाइट जाया। जायोमोनब्ला मिसिंफ्रा बिगासिनो दंमोन, मिसिंफ्राबो दाहालागै 6 सिडुल मोनसिगौमोन। राभाफ्रा बिगासिनो दंमोन, राभाफ्राबो दाहालागै मोनसिगौमोन। मानोना 6 सिडुल जानांगौब्ला सेरखाय बेरखाय, बैयाव इसे, बैयाव 20,000, बैयाव 10,000, 5,000, खुनु गामि सिमा फोनांजाबनाय गैया। बिदिया 6 सिडुल जाया। बेनिखायनो जों बुंदों
जोंनि अपोजिशन पार्टिया जानला मोनला बुंखागोन बे स्वाभाबिक नाथाय जोङो बुजिनांगौ 6 शिड्युल माने मा मोनसे कन्टिगुवास एरिया नांगौ आरो बे कन्टिगुवास एरियायावसो 6 शिड्युला जायो हाबा होननाया गामि हाबमारबाय गहपुरसिम दाख्लै बिटिसिनि बिसायख'थियाव गहपुर साब डिभिजन बिश्वनाथ साब डिभिजननि तेजपुर सदर साब डिभिजननि रायजो राजा जोंनि बर' गामिनि मानसिफ्रा रौथायाव भट होदों सोरबाया धनस्री समष्टियाव सोरबा हरिसिङा समष्टि मोनथाम समष्टियाव भट होनानै प्रुफ खालामथारबाय बिपिएफआ जे जोंखौ थगायदों बायदिसिना होनोमोन दिनै हाबनानै दङ माखासे गामि सोसनबावनांगौ दङ बिनि थाखाय खामानि मावनांगौ दङ माखासे इनस्टिट्यूशनफोर लाबोबावनांगौ दङ सेंट्रेल इउनिभार्सिटी जानो थाखाय 1500 बिगा हा नांगौ बेफोर हा होनायाव जोंहा एसे लेट जादों एनआईटी नि थाखाय 1000 बिगा हा नांगौ गोबाव जादों स्पोर्ट्स इउनिभार्सिटीनि थाखाय 1500 बिगा हा नांगौ आंनो निजा बाव नागिरदों बहा हा मोनो आं क'क्राझाराव बेखौ लाखिथारगोन क'क्राझाराव दायो जोंहा मेरला इउनिभार्सिटी दं इन्जिनियारिं कलेज दं सीआईटी दंसै मेडिकेल कलेज खमसे खम आंबो सिगनेटरि हिसाबै नैबे 3थि एकर्डनि स्पोर्ट्स इउनिभार्सिटीखौ क'क्राझाराव लाखिगोन होननानै मेरला जायगायाव आं नायदों भालुक बै जरानि हाग्रा बायखोन्दा बाहायबो नायदों नाथाय फरेस्टफ्रा बेखौ एनअसि होआ जेरै दा जों बाहाय क'क्राझार इउनिभार्सिटी लाबोबाय दासिम अनलि 45 बिगा 45 बिगाल' हा एलटमेन्ट होनो हादों आंनो लकेल एमएलए हा हुखौ आंनो नागिरना होदों दा हा बुरजा नांगौ हायाबो मेरला दं होननो हागौ खिन्थु फरेस्टआ एनअसि होआ जायनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटीया बालागावआव लुबाय दिनै कालुगावथिं हा एसे लाहैदेरदों हल्टुगाव हा एसे लाहैदेरदों जोंनि गामिखौ बारनानै हालदैबारि होननायाव दायो माने स्टाफ क्वार्टार बायदिसिना लुहैबावबाय सेरखाय बेरखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटीया जायगा बेबायदि केम्पास जासिगोन जों लुबैदों खनसेनो मोजां गुवार जायगा मोनोबा मोनसे समायथावथावबो जागोन सेक्युरिटिनि साइडआवबो मोजां जागोन मोनसे मोननैल' गेट बाउन्डारि वालावबा मोनब्रै मोनबा जायगायावबा एसे उसुबिदाबो जागोन बास जुदि थांलाय फैलाय खालामहोनो जों हायाबा स्टुडेन्टफोरनो बिनि थाखाय जों ओरै जों लाबोदोंबाबो हायानो दाबो जों बुरजा हा होनो हायाखै क'क्राझार इउनिभार्सिटीनि थाखाय जोङो आंनो एसेम्ब्लियाव 16टा एमेन्डमेन्ट लाबोदोंमोन बे इउनिभार्सिटीनि थाखाय बे इउनिभार्सिटीया जाहाथे बबेबा दा गोदान फोसावनाय इउनिभार्सिटी बायदि नङा जाहाथे जोंनि इउनिभार्सिटीया लकेल जोंहा जे बेवहाय 6 शिड्युल दङ मोनसे काउन्सिल दङ बे काउन्सिलाबो जाहाथे बेवहाय बुंनो हानायनि मोन्थाय मोनो बेखौ नायनो हायो बिनि थाखाय आं 16टा एमेन्डमेन्ट बिल लाबोदोंमोन आंनि बिलखौ रनज पेगु एजुकेशन मिनिस्टार बियो एक्सेप्ट खालामदों चिफ मिनिस्टारा एक्सेप्ट खालामदों ठीक आसे लरेन्स नों जे बिलखौ लाबोबाय 16टाखौबो जों एक्सेप्ट खालामबाय होननानै सोदांनाय बिल लाबोनानै दायो बे क'क्राझार इउनिभार्सिटी जानानै 10 कोटि थाखा हरगोरदों एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंआ दा बाहाय लुजासिगोन प्रमद बर' जोंनो जयै फाउन्डेसन खालामबाय दाख्लै आरोबाव जों खालामखानाय जायगायावनो दानि गोदान सरकारा दाख्लै खालामहैफिनदों वेरेस जोंनो 10 कोटि सेंसन होनानै बाहाय जाखानाय प्रमद बर'नि आखाइजों जोंनो जोंनि प्रेजेन्सआव खालामबाय दाख्लै आरो बिसोर खालामहैदों जेबो नङा खालामथों जुदि माने बिसोरो सानदोंबा जों खालामगोन होनना खालामथों खिन्थु रायजोआ मिथिगौ बबे सन थारिख माला जागोन बे मिथिगौ दासो आं बै बैग्रिगुरिनिफ्राय फैदों सरायखला खाथिनिफ्राय आं होदों बिसोरनो दालां मालाबा आङो बिसोरनो औवानि दालां हरो थांनाय दैज्लां हरो औवानि दालां रिपेयारिं हरदों आङो थांनाय बाराव खोथा होबोदों आं नोंसोरनो ब्रिज हरगोन आं मानोना बोसोराव आं गंब्रै गंबा ब्रिज मोनो दायो बिसोरो दाख्लै दनेश्वर गयारिया 15 तारिखआव बेखौ फाउन्डेसन खालामहैदों टेन्डारा दाख्लै 20 तारिखआवसो जादों 20 तारिखआव आंनो होनाय नालाय बे लेखाया आंनाव थायाबा सोरनाव थागोन आंनाव दङ बे लेखाया टेन्डारानो दाख्लै 20आव बिसोरो 15 तारिखआव दाख्लै फाउन्डेसन खालामहैदों रायजोआ मिथिगौ जोंनि एमएलए जों लागोआव फैनानै औवा दालां जासिनानै दालां होलांबाय दा गावसिनि सरकार नालाय पिडब्लिउ डिपार्टमेन्टआ बिटिसिनि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्ट इन्जिनियारफ्रा खिन्थायोबा होननानै दोनबाय बहा लामा गोदान हरनाय दङ बिसिनि मानसिफोरनि जोंसो फिथा हागोन जोंसो माबागोन होननानै दा बिसोर खालामदों आं दा खिथाबोदों रायजोफोर आं नोंसोरनो होनलांदोंमोन दालाङा जाबाय दाख्लै 20 तारिखआवसो टेन्डार दाबो खेवथ'वाखै साथाम थिकादारा टेन्डार मारिदों सोर मोनो जों मिथिथ'वा खिन्थु दनेश्वरा 15आवनो अन्थाइ खाम्फा गावसो गायसनहैदों जों बिदि खालामा
जायोबा जों बुंगोन आरो रायजोफ्रा मिथिगौ मैयासो आं एबसुनिफ्राय फैदों जों प्रफेशनेल पलिटिशियान नङा जोंखौ बुंदों नोंसोर दायित्व लानांगोन आं फुरा आंनि टार्मखौ फोजोबना आं एबसुनिफ्राय गदों एकर्ड खालामबाय आंबो इएम जाहैनोसै होननानै आं फैयाखै आहा बोसोरसे दंबावो एकर्ड जाबाबो आङो गहपुरनि कनफारेन्सआव बोसोरसे फुरा खालामना ओंखारबोदों नङाबा आंबो बै समाव बबेबा जिखुनु गोरलै समस्ति नागिरनानै आंबो गेलेखानोसै होनना गेलेनानै इएम जाफानो हागौमोन प्रमद बर'जों आं खालामाखै आं पलिटिशियान जानोबो गोसो गैया आं आंनि एबसुखौ फोजोबखांनायनि उनाव 6 मास 8 मासनि उनाव जेला एसेम्बलि जायो प्रमद बर' आरो जोंनि लिडारफ्रा होनदों लरेन्स नोंबो गेलेदो क'क्राझाराव आं काउन्सिलाव थानोसै नों एसेम्बलियाव था खोथा बाथ्रा बुंनांगौ आरो आंबो पार्टियाव जइन जाना आंखौ गेलेहोदों 7 जन एमएलए आंखौ लिडार बानायदों नोंनो लिडार जानांगौ इउपिपिएल लेजिस्लेचर पार्टिनि आं लिडार आंनिफ्राय नङाबा सेनियर बैसोगोरा मानसि दंब्लाबो बुंदों नङा नोंनो जानांगौ नों एकर्डनि सिगनेटरिबो आरो एबसुनि गाहाय नेहाथारि जानाय नोंनो जानांगौ होनना आंखौ 7 जननि लिडार खालामदों ओंखायनो टाइम टु टाइम एसेम्बलियाव बाथ्रा बुङो बुरजा बुङाखै मानोना जों एलायन्सनि सरकार बिजेपिजों सरकार खालामनाय हाउसआव बुङोबा गन्डगल जानोबो हागौ सानसेखालि आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे इन्डिजिनियास फेथ एन्ड कालचार गोदान डिपार्टमेन्ट दादों बे समाव बिश्वजित दैमारिखौ नायहोदोंमोन स्पिकारखौनो मन्थ्रि होनाय जायाखैमोन आं बुंदों बे इन्डिजिनियास फेथ एन्ड कालचारनिफ्राय मा स्किम हमदों आरो सोरनो होदों होननानै कंग्रेसनि अपोजिशननि एमएलए आंनि बुंखांनायनि उनाव गसंबाय मा डिफिनिशना मोरै जाखो सोरखौ इन्डिजिनियास हाउसआव दसे हुलुस्थुल जागुलायनाय जादों थ' ओंखायनो मालाबा जों रुलिं पार्टिया बुंनायाव आख' फाख' जायो बाखि जों बाहेराव चिफ मिनिस्टारजों डिपार्टमेन्टनि माने मन्थ्रिफोरजों जों सावरायो जे जोंहा मा जेंना जेंगोना दं लास्ट एसेम्बलियाव आं दाख्लै कुइसन रेज खालामदोंमोन बिटिआर एकर्डनि बायदियै जोंनि एलपि एमइ हाई स्कुल कलेज भेन्सारफोरखौ माब्ला सरकारि खालामगोन आंनि कुइसननि रिप्लायाव रनज पेगुआ बुंनो बाध्य जादों चिफ मिनिस्टारा बुंनो बाध्य जादों लरेन्स थिग आसे जेबायदि एकर्डआव दंमोन बेबायदि खालामगोन काउन्सिला जेखौ पास खालामना हरो एसेम्बलियाव काउन्सिल एसेम्बलियाव बेखौनो जोङो मोनसेबो दानालासिनो लासिगोन होननानै आंनि कुइसननि रिप्लायाव दाख्लै चिफ मिनिस्टारा बुंनो बाध्य जादों आरो दायो बिटिसि काउन्सिला माबादि हरखो जों मिथिया काउन्सिला दस्रा सरकार रबिराम नार्जारि इएमआ मारै बानायना हरदों दा बेबायदि जुदि बयनिबो हाबनाय रोखोम बायना हरदोंबा नैबे गोदान सरकाराव गासिबो स्कुलफ्रा भेन्सारफ्रा जोंनि बिटिआर एकर्डनि दफा बायदियै एबार बेयो गभर्नमेन्ट जाजोबसिगोन दिनै माखासे आद्रा दंबावो खामानि दाख्लै प्राइम मिनिस्टार फैनांगौमोन क'क्राझाराव जुब अखा हानायनि थाखाय फैयाखै स्टेट गेस्ट हाउस कयनाधरानिफ्राय बियो माने लेक्सार होदों स्पिच लाखिदों बियो बुंदों बायदिसिना लेक्साराव बिटिआर एकर्डनि दफा बायदियै पर्बतजरानि बासबारियाव जों रेलवे कच फेक्टरि जों बिदोंमोन दा बिसोर नामखौ सोलायनानै रेलवे कच माने वागन वर्कशप होननानै बिसोर खालामदों थांनाय माने लास्ट पार्लियामेन्टआव बिसोर 300 कोटी थाखा सेंसन खालामना हरखादों दायो बेखौ दाख्लै भार्चुवेलि बियो बेखेवहरबाय पर्बतजरायावबो दा बेबायदि गिदिर मोनसे रेलनि बायदिसिना मेसिन टिसिन बानायग्रा दायो मोनसे कारखाना जाबाय जायफोर जोंनि गथ'फोर आइटिआइ लानाय पलिटेकनिक पास जानाय मानसिफ्रा गोबां साख्रि बाख्रि मोननायनि बाव सुबिदा जाबाय बै दाख्लै गन्डगल जानाया नङा बे जाबाय एनटिपिसिमोन दाख्लैना जोंखौ माने बर' गामि होखार नागिरदों मादो होननाया दा बेबोथ' लस जालायबाय बै सालाकाथि एनटिपिसिनि डाबल 2 गुन बारा जागौमोन बहुत मानसि साख्रि बाख्रि मोनगौमोन जों एबसुनि मानसि जों बर' गामिखौ होखारगोन नामा जायफ्रा थांफेराखै पर्बतजरा फाग्लिजराखौ नुहैफेराखै बासबारिखौ नुहैफेराखै बिसोरो जानला मोनला बुंदों क'क्राझारनिफ्राय थानानै दुखुनांथाव 2003 आव आङो एबसुनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गाहाय नेहाथारि बिटिआर एकर्ड जानाय लोगो 2003 निफ्राय जों गिदिंजोबदों पर्बतजराया मा जिनिस काजिगावआव बर' गामिया खयथा दं 6थाल' दं बर' गामि चिपकेयाव खयथा दं बासबारियाव खयथा जन मंगलजरायाव बेसेबां दं जों मिथिजोबो मोनब्रैल' बिसिडिसि बर'फ्रा मानो जों बर'खौ होखारबायनो जों बर'सो लांदों नागालेण्ड बायदिसिनाफोरनिफ्राय अरुणाचल बायदिसिनाफोरनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ जों हजों दोनहैदेरबावदोंसो बर'आ खम पर्बतजरायाव बारा जानांगौ होननानै मानो बर' गामिखौ होखारनो एडभान्टेज आसामनिफ्राय आसामाव गोबां इन्डास्ट्रिफोर लाबोदों बिदिनो जोंनो चिफ मिनिस्टारा मोननै हरनो नागिरदोंमोन आसामाव इन्डास्ट्रि बायदिसिना गैया
गावसिनाथ' हा गैया नालाय ओंखायनो दा इलेक्सन बिराद खालामगासिनो दं जोंनोबो मोननै हरदोंमोन जाहाथे जोंनि मानसिफ्राबो साख्रि बाख्रि मोनो दा एनटिपिसि जानानै गाज्रि जादों नामा सालाकाथिनि मानसिफ्राथ' बाहाय एनटिपिसिआव खामानि मावदोंना गिदिर फिसा सोरबा गारि सोदों सोरबा कम्पानिनि आन्डाराव मावदों बायदिसिना खालामनानै बाहाय मोनजानानै दङ स्किल लेबार मोनदों आनस्किल लेबार मोनदों फरायथारि मानसिफ्रा आनस्किल लेबार आइटिआइ बायदिसिना पास खालामनायफ्रा स्किल लेबार मावगासिनो दङ बिनि 2 गुन जायोबा पर्बत जरानि मानसिफ्रा लाब जागौमोन दा बेबायदि पलिटिक्सनि नामाव पलिटिक्स खालामलायनानै दाख्लै बेबो केन्सेल जाबाय चिफ मिनिस्टार रागा जाबाय एथ' गन्डगलबा नांथ'ला दे उनाव लादो होननानै दाख्लै केन्सेल खालाम साख्रिया बाहा दं जोंना बर' मिडियाम एलपि स्कुला थैलांगासिनो दङ गामियाव हाबला रावबो नङा होमबा स्कुला मोजां जाया होनो बयबो बिदि बायदिसिनानि थाखाय गामियाव हाबा आंबो दाबो फिसाजोआ बर' मिडियाम खिन्थु आंबो सरकारि स्कुलाव सोआखैलाय बै इउएन एकाडेमियाव सोफैयो थिनालिनिफ्राय दा बेबायदि दा अब्ला एलपि स्कुलाबो थैजोबोबा एलपि थैबाथ' एमइआ थैगोन एमइआ थैबा हाइ स्कुला थैगोन साख्रिया बाहा दङ गैयाथ' दा जों इन्डास्ट्रि बायदिसिना लाबोनांगोन ना दा बेनिखायनो दिनै गोबां बाथ्रा दं इलेक्सनखायसो बुंफैदों बेबायदि नङा जों सम सम बेबायदि माखासे समाज सिबियारि मानसिफोरजों जोंनि सानसुमै मानसिफोरजों बुद्धिजिबिफोरजों जों रायलायो माब्रैबा जोंनि हारिया जौगागोन जोंनि ओनसोला जौगागोन बेफोरनि थाखाय खामानि मावो एमएलए हिसाबै नोंथांमोना नुबा खाथियावनो बै मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज एसे बारबा आगदाजों गिदिर मोनसे न' लुगासिनो दं बे टाउन कनभेनसन सेन्टार होनना बुङो बेखौ आं लाबोदों गिदिर गिदिर टाउनाव मोनजोब्बाय मालाय जोंनाव गैयामोन बायद'आबो लाबोनो हायाखै दानि गोदान स्किम नङा बे आगोलनिफ्रायनो दंखायो सर्बानन्द सनवाल थानाय समनिफ्रायनो आसामाव बिदि स्किम दङ थ' आङो आगोलनि गार्जेन मिनिस्टार अशोक सिंगालखौ बुंनानै दादा मताथु लागिबो बिदि होननानै बिनिफ्राय लाबोदों दा बेहाय लुगासिनो दङ 700 सिटिं केपासिटि 700 जन मानसिफ्रा जेरै जानांगौ बै बड'फा कालचारेल कमप्लेक्सफ्रा जोंना जानद्राय मोनोना बिनिफ्राय एबार बाव टाउननि मानसिफ्रा खाथि मोनगोन ओरैना दा बे क'क्राझार टाउनाव दा अमृत मिशननि आन्डाराव जल जीवन मिशन गामियाव जल जीवन मिशन दंना टाउननिया अमृत मिशननि आन्डाराव जायो दा क'क्राझाराव बे बानायगासिनो दङ मेल्ला बोसोरे आं आसाम माला मोनबोदों लामा क'क्राझार टु रुपसिमोन फार्स्टआव सेकेन्डआव क'क्राझार शान्तिनगर चन्द्रपारा बनरगाव रामफल बिजों थांनाया दा जागासिनो दङ क'क्राझारनिफ्राय दतमा लामाखौ आं फुवारना होदों जोंनि थिनालि सिम्बोरगाव टु बनरगाव टु दतमा लामा आं गोदान बानायना होदों क'क्राझारनिफ्राय सालाकाथि थांनायथिं आं बानायदों मानोना सालाकाथि ओनसोला सिडली समस्तिसो बिथिंजाय आं मावनो मोनथ'वाखै एबारसो जोंनि समस्तियाव हाबबाय दा आंनि समस्तियाव मा खालामनांगौ बेखौ आं खालामदों बेबायदि गोबां खिन्थानो हानाय दङ खिन्थु आङो बोसोरनै लेखाखौनो साफायदोंमोन आं मा मोनो मोना आङो बेखौ मोनसे मेगाजिन बानायनानै आं खिन्थाबाय थादोंमोन दा मोनै मानसिफ्रा बेखौ नायबा रागा जोङो सारा जों लागोआव हराखै होननानै मानसिफ्रा बुंदों ओइ दा खालामसै होननानै नङाबा आं बुंदोंमोन नुथों होननानै आं 1 कौटि फान्ड मोनो माहा हरो आङो बोसोराव माने आसाम दर्शननिफ्राय 25टा मोनोमोन सोर जायगानो बेसेबां हरो एबार 200टा फैदों मन्दिर बानायनो आं 160टा मन्दिर बानायदों आरो 40टाखौ आं गिर्जायाव लाखिदों ख्रिस्टानफ्रा बर'ल' नङाना आदिबासि दं नेपालि दं राभा दं 40टाखौ जों लाखिनानै 160टाखौ आं मन्दिर हरदों दा गासै माने 381टा धोरोम सिबिसालि सोरनाबा ब्रह्म मन्दिर बाथौना थानसालि आरो बिदिनो माखासे एसेल' गिर्जा दङ बेबायदि 381टा आंनि 5 बोसोराव आं खालामनो हाबाय 85टा मडेल अंगनबादि सेन्टार बिसमुरियाव आं हरजेनदों 2 ताला बिल्डिंनि स्कुल जाहारबारियाव 2 ताला बिल्डिंनि स्कुल दा लुगासिनो दं 3 नाम्बाराव आं फरायनाय गौरां हाई स्कुल 4 नाम्बाराव सालाकाथि पाटगावआव हायर सेकेन्डारियाव 2 ताला बिल्डिं दा लुगासिनो दङ साहा आं बारा हरग्रोदों मानोना टाउन खाथि खालायाव आगोलबो जाखाबाय आरो जाबावगोन गतिके जोंनि जायफोर सिङाव फरायो बिसेसकरि बर' मिडियामाव जायफोर गथ'फ्रा फरायो गामि सिङाव बिसोरबो जाहाथे मोजां सोलोंथाइ मोनो मोजां मोनसे आबहावा मोजां मोनसे एनभायरनमेन्ट मोनो ओंखायनो साहा हरग्रोनाय जादों जोंनावथ' टाउनाव जागासिनो दंखायो आरो टाउनाव बर' मिडियामाव फरायनाया एसे खम जालांखाबाय हायर सेकेन्डारि स्कुलनि आं प्रेसिडेन्ट सात्रआनो गैला
मिटिं खालामनानै थांनाय बोसोराव आं बुंदों हिनजावसाफोरबो एडमिशन होआबाथ' बर' मिडियामा बायनोसै जोङो मिटिं खालामनानै हिनजावसाफोरखौबो दा हायार सेकेन्डारि स्कुलाव एडमिशन होयो जों हायार सेकेन्डारियावथ' दङ किन्तु क्लास 5 क्लास 6 टु क्लास 10 सिम हिनजावसाफोर फरायामोन ना हायार सेकेन्डारियाव दा किन्तु जोङो बायद' जानानै लानानै दा एसे फरायबाय बिदि नङाबा हायार सेकेन्डारि स्कुला बायनोसै मोजां मोजां मानसिफोर साइन्टिस्ट डाक्टार आइएस सोरबा एसिएस अफिसार बायदिसिना मानसिफ्रा हायार सेकेन्डारियाव फरायलांदों आं किन्तु गौराङाव फरायदों अब्लाबो आं प्रेसिडेन्ट जाबाय नालाय बेखौ फोथांनानै लाखिनांगौ होननानै आङो सावरायनानै बावहाय मोनसे बेबायदि हौवासा हिनजावसा फरायनो हानाय ओरैनोथ' बयस हायार सेकेन्डारि नंखाया बियो किन्तु फरायला गार्लस हायार सेकेन्डारि थानायनि उनाव हिनजावसाफ्रा एडमिशन लायामोन बाव दा बिदि खालामफिननो गोनां जादों थ' बायदिसिना खामानि मावनांगौ दं बुंबा गोलाव जालांगोन इलेक्शननि सम आं गोबाव बुंनो सानाखै मोनसे फोथायनाय लादों एबार साबसिन फोथायदां औवाबारियाव एसे बुरजा मोनसिगोन होननानै प्रमिला बायद'आथ' मोनाखिसै टिकेट प्रमिला बायद'नि मानसिफ्रा दाख्लैनिफ्राय आंजों रायलायहरदों औवाबारियावबो बिनि माने सापर्टार दं निस्सय बिसोरबो जोंनो होदेरगोन एबार बुरजा जागोन होननानै आङो सिं सिं सानदों आरो जामारगोनबो होननानै आं सानदों फैबाय थानाय समाव जाहाथे मोजां खामानि मावलांनो हायो क'क्राझार हिसाबै जोङो क'क्राझारखौ जोङो माने लासै लासै टाउननिफ्राय सिटि खालामनांगौ बर'फोरनि जोंहा बेबायदि गैया दा बेखौ खालामनांगौबा क'क्राझार खाथि खाला इन्डास्ट्रिफोर जोंनो नांगोन इन्डास्ट्रि फैयोबा सुबुं सानखोआबो बारायलांगोन गोबां मानसिफोर फैगोन बहाबा टाउन जागोन बहाबा हाथाय जागोन बाजार जागोन आरो बिदिजों क'क्राझार टु कारिगाव क'क्राझार टु दतमा क'क्राझार टु माने सालाखाथि क'क्राझार टु बरुवापारा बेबायदि गिदिर ओनसोलाव एरलाङोबासो हाथाय बाजार इन्डास्ट्रि बायदिसिनाबा सानसे जोंनि क'क्राझार टाउनाबो क'क्राझार सिटि जागोन जोंनो बर'फोरनोबो मोनसे नांगौ दा बिनिखायनो मोजां खामानि मावनो परिकल्पना उइथ प्लेनिं जोङो खालामदोंमोन आरो बिनिखायनो बे बोसोरबाया जथेस्थ' नङा मानोना माने बिराद जोंनि ओनसोला गोग्लैसोनानै थानाय मोनसे ओनसोलमोन सिगांनिबो मावदों मावाखै आं होनाखै किन्तु मावदोंब्लाबो बिसोरबो खालामलांनो हायाखै 5 बोसोराव आङो सासे साधारन एमएलए जानानै काउन्सिलाव एमएलए जानाया खस्थ' बावहाय 40टा डिपार्टमेन्टआव दाबो रिलिफखौ होआखै 39 डिपार्टमेन्टआ ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट जेराव एमएलएफ्रा आखाइ होनो हाया बे काउन्सिलनि साबजेक्ट ओंखायनो बै आसामनि गुबुन गुबुन एमएलएफ्रा फिसा फिसौ जेरैबायदि स्किमखौ गावनि आखायाव मोनजोबो ब्लकआव आंनि मोनसेबो सहि नाङा एमएलएनाव थांनाङा ब्लकनि खामानिया डाइरेक्ट काउन्सिलजों जायो बेबायदि काउन्सिलाव डिपार्टमेन्टफोरखौ जोंनो मोना जा मोनबोयो आं स्टेटनि बेखौनो आं समानै राननानै खामानि मावगासिनो दङ लामा हिसाबै आसाम माला मोनो आरआइडिएफनिफ्राय 10 कौटिनि लामा मोनो नों जेराव हरनो हायो बाव गोसो मुख्यमन्त्री पकिपथ होननाय मोनसे मोनो स्किम मुख्यमन्त्री पकिपथ मेरामति रिपेयारिं मुख्यमन्त्री पकिपथ बहलीकरन लामा फुवारनाय बेबायदि जोङो मोनथाम नामनि लामा मोनो आरो बे लामाजों मोननायखाय 1,96,000 1,96,000 सरलपारानिफ्राय बै बरुवापारा भटगाव दालांसिममोन आंनि समस्थिया बिराद गोलावखौ सुयोबा 70-80 किल'मिटार गोलावमोन बेयाव सासे एमएलएआ जथेस्थ' नङा मानोना क'क्राझार साब डिभिजनाव प्रमद बर'नि सरकारब्लाबो सासेबो जोंनि पार्टिया देरहायैनि थाखाय क'क्राझाराव जोङो मानसिफोर लुबैनाय बायदि बारा खामानि मावनो हायाखै मानोना जोंहा बावहाय सासेबो इएमजिएम आंजों लोगोसे गैयामोन थों सासेल' मोजांबाथ' मोजां होनजाबाय गाज्रिबाथ' आंनाव दायफैबाय एमएलएनाव थांदोंमोन हराखै मायाखै सासे एमएलएआ काउन्सिलाव मावनो इसिबां सुबिदा थाया मानोना 40टा डिपार्टमेन्टखौ काउन्सिलनो होनाय जादों अभारलिपिं जाया बहाय नङाबाथ' 6 होनायनि मा मिनिं एमएलए होजोब्बाय इएमआ मोनाबा ओंखायनो स्टेटनिफ्राय जेफोर हरो गिदिर स्कुल बिल्डिं दिनै दालां लामा बायदिसिना अरुणोदया एमएलएनि सेल्फ हेल्प ग्रुपआबो एमएलएनि सीएम ट्रिपल एनि 2 लाख लन बेबो एमएलएनि दिनै हिनजावसाफोरनि थाखाय स्कुलाव हाबनाय 1,000 मेट्रिक पास जायोबा 1,000 डिग्रियाबा 1250 मास्टार डिग्री खालामनाया 2,500 बेफोर गासिबो एमएलएनि जोब ओंखायनो काउन्सिलाव गैयाबाबो सासे एमएलए मोनहोबा समस्थियाव गोबां खामानि दाबो मावनो हायो ओंखायनो आं खावलायदों फैबाय थानाय समाव मोजां खामानि मावलांगोन दायो जोंना गिदिर समस्थिनिफ्राय फिसा जानानै मात्र 1,44,000 1,44,000 जोंना भटारसै
सेलेब मोनसे समष्टि जाबाय गोबां खामानि मावनो हागोन होनना मिजिंथिदों गोलाव बुङा जासे नोंथांमोननि आशीर्बाद आं लुबैदों बयनिफ्रायबो मददखौ हास्थायनानै आंनि बुंनायखौ आं फोजोबबाय गोजोन्थों